इजराइल आरो फिलिस्तीननि जा दावहा बियो दायो मोनफा मोनफा हादोरा जोबस्रांलांनायनि थासारिनि लामाजों थांगासिनो दं। इजराइलनि गाग्लोबनायाव फिलिस्तीना जोबस्रांलांनायनि लामाजों लाख लाख सुबुङा बोलि जानांदों। फिलिस्तीनाव थाद'नाय गैयै बमा बारुदनि सोदोब इजराइल आरो फिलिस्तीनाव आरो मोन्नैबो हादोरनि दावहा नांथाबनायाव हर सान सोलिगासिनो दं। नाथाय बेनि गेजेरावनो इजराइलनि गाग्लोबनायाव फिलिस्तीना भारतनिफ्राय मदद बिनांगौ जाबाय। फिलिस्तीन हादोरा भारत हादरनिफ्राय मदद बिदों इजराइल आरो फिलिस्तीननि गेजेराव गोजोन लाबोनो थाखाय। थारैनो इजराइलनि गाग्लोबनायाव फिलिस्तीन हामास आरो गाजाया जोबस्रांनायनि लामायाव नामा? फिलिस्तीना इजराइलनि सायाव सिगांग्रो रकेटनि गेजेरजों गाग्लोबग्रोदोंमोन, नाथाय दायो फिलिस्तीना बेनि फिननायखौ इजराइलनिफ्राय गोख्रों मोनगासिनो दं। बे समाव धोरोमखौ लानानै फिलिस्तीन आरो हामासनि गेजेराव दावहा। फिलिस्तीन आरो इजराइलनि दावहायाव लाख लाख सुबुंफ्रा बमा बारुदनि बोलि जानो गोनां जागासिनो दं। इजराइलआ फिलिस्तीननि सायाव इजराइलखौ गाग्लोबनायनि फिननायखौ होनो रकेट, ड्रोन, बमा बारुदजों गाग्लोबगासिनो दं आरो बे समावनो फिलिस्तीना जोबस्रांगोनखौ नोजोर होनानै भारत हादरखौ इजराइल अफिफि आरो फिलिस्तीननि गेजेराव गोजोन लाबोनानै होफैनो मदद बिदों, जेराव भारत हादरा फिलिस्तीननि गाग्लोबनायाव इजराइलखौ मदद होदोंमोन। बेबायदि समावनो फिलिस्तीना भारतनिफ्राय मदद बिदों। फिलिस्तीन आरो इजराइलनि दावहायाव लाख लाख सुबुंफ्रा बमा बारुदनि बोलि जानो गोनां जागासिनो दं। लाख लाख सुबुंफ्रा बमा बारुदनि बोलि जानो गोनां जागासिनो दं। इजराइलआ फिलिस्तीननि सायाव इजराइलखौ गाग्लोबनायनि फिननायखौ होनो रकेट, ड्रोन, बमा बारुदजों गाग्लोबगासिनो दं। रकेट, ड्रोन, बमा बारुदजों गाग्लोबगासिनो दं आरो बे समावनो फिलिस्तीना जोबस्रांगोनखौ नोजोर होनानै भारत हादरखौ इजराइल आरो फिलिस्तीननि गेजेराव गोजोन लाबोनानै होफैनो मदद बिदों। फिलिस्तीना भारत हादरनाव मदद बिदों, जेराव भारत हादरा फिलिस्तीननि गाग्लोबनायाव इजराइलखौ मदद होदोंमोन। बेबायदि समावनो फिलिस्तीना भारतनिफ्राय मदद बिदों। नंगौ, भारतनिफ्राय मदद बिनांगौ जाबाय फिलिस्तीन हादरा भारत हादरनिफ्राय मदद बिदों इजराइल आरो फिलिस्तीननि गेजेराव गोजोन लाबोनो थाखाय। आरो बे समावनो फिलिस्तीना जोबस्रांगोनखौ नोजोर होनानै भारत हादरखौ इजराइल अफिफि आरो फिलिस्तीननि गेजेराव गोजोन लाबोनानै होफैनो मदद बिदों, जेराव भारत हादरा फिलिस्तीननि गाग्लोबनायाव इजराइलखौ मदद होदोंमोन। बेबायदि समावनो फिलिस्तीना भारतनिफ्राय मदद बिदों। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन। दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083
जानबुं खौरां लानो